दिनैनो दानो फाथलाय बिसिनायखौ नांगौ आं बेखौ गनायना लानो हाया बे माब्लाबा जानो हाया आं आंनि बिनानावखौ फाथैलाय बिसि होआ बाप मानि मिटिंफ्रा खोनासं बाथ्राया एसे दोरोदोब्ला जेखौ बुंदों बेखौ गोसोआव लानानै था अखा नायग्रोथोंसै नोंखौसो मोनगोन बेथ' मा बिबुंथि लानाय जाखो फरायना होनायसाय मानगोनां आफादगिरि बादि बिबादि पक्कनि सोद्रोमा नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन दा हौवा आरो हिनजावनि बिबुंथिखौथ' नोंथांमोनहा खोनाबाय दा आफादगिरिया मा राय होयो रायजो राजा नोंथांमोन आं बर' समाजनि आफादगिरि जानानै दिनै बेखौनो राय होयो दि रन्जित आरो नीलिमानि गेजेराव फाथैलाय बिसिनाया दिनैनो जाथोंसै बे सिरांखौ सोलायनांगौ आफादगिरि आंनि बिनानावखौ आं फाथैलाय बिसि होआ बे माब्लाबा जानो हाया दिनैनो दानो आंनो फाथलाय बिसिनाय नांगौ नों माखौ लाना माखौ देरजादों ब्रा बे बिरखाङा बोरोब्रा बिरखाङालाय फाथैया लाबोलै बिरखां नै फाथैया दे हौवाबो फैदो हिनजावबो फैदो स्रें गसंफैदो दे दे सानैबो फारफा हमदो दे दिनै रन्जित आरो नीलिमानि गेजेराव सान आरो अखाफोर आरो रायजो राजाफोरखौ साखि लानानै फाथैलाय बिसिनाय जासिगोन दान सोरां हरनि गावदां पुर्निमा अखाफोर बायदि दखरसे जोमै सिङाव एब्रेनानै थानाय बायदि जारौ गावदां महरखौ दाहोखोमासै सना नोंनि महरखौ नायै नायै सोरगोनि सुखु गोजोनखौ आं नोंनो होनोसै
बहाबाफोर दोनलुबाय नामा रिमि नोंखौ सोर लांनो फैयो आबा बैलाय रिमिया जोबोद मोजां माहि आरो गोसो गोथौ आदाया सोलाबाब्लाबो बिमाखौ मोजाङै बुंनानै हो मोजाङै फोरोंब्ला इयुनाव मानसि गिदिर जाहैनो हागोन आरो मोनसे खोथा रिमिया एसे आगोलसो गोग्लैदों बाजैनो खोन्थाहै शर्ट जामाखौ सुनानै होथों रिमि थादो हो आरो मोनसे खोथा रिमिया एसे आगोलसो गोग्लैदों बाजैनो खोन्थाहै शर्ट जामाखौ सुनानै होथों अफ मा जालायखो अफिसाव थांनो ओंखारनाया अनजिमा गोसो जायो नोंखौनो बिदि खाथियाव लानानै अराय सम नायबाय थानो होमबा ओंखामबो दाजासै दैबो दालोंसै अफिसावबो दाथांसै गोसोआथ' बेखौनो सानो मिथिगौ अनजिमा नोंखौ बिदि खाथियाव मोनोब्ला आं मुलुगखौनो बावगारलाङो आं जुदि बोरैबा थैग्रोबायब्लालाय अनजिमा बिदि खास्लायबासो रावखौ नों मानो बुङो आं खेलायनानैसो बुंदों अनजि नों आंखौ बिब्दि बिखादा गावो हामबाय जाबाय थैजासे बेबादि अनलायनो गोबाव सम दं आबा नों मा नायदों आबा जोंना आइया माथो फटकसो जाखो रिमि आइ नोंनि नोमाया बाहाय गैया बै गोजौआवसो थांदों बेयो गोसो जाबानो फैनो हाया बेखायनो नोंनो बेखौ नायनो गालांदों गोजौआव आइया मा खालामहैदों बेरायहैदों बेरायहैनायानो एथ' गोबाव दाबो फैया फैनो गोसो जाब्लानो फैनो हाया एर'प्लेन मोनाखै बियो ए आइया एर'प्लेनजोंसो फैगोन औ आबा जोंनि आइया आंखौ मेडाम निलिमा बायदि अनगोन ना अना
आबा रिमि गोजानाव थांनायखौ रायखांनो हामा मिथिगौ होयो थां सना गेलेहैदो थां अनजिमा जोंनि अनलायनायनि नेरसोन रिमिया नोंखौ सोंनानै आंखौ जारला खालामबाय थायो अनजिमा नों थांनानै थानो मोनब्ला रिमियादि बेसेबां खुसि जागौमोन अनजिमा जोंनि आब्रा फिसा रिमिखौ आं मा होननानै थगायबावनो रिमि आइ बेजों नोमा फैयाखै दिनै फैया होननानै दहाय मबाइलजों खिन्थाहरदों आंनो मानो खोन्थायाखै आं रायलायगौमोन ना रिमि हामबाय हमवर्क खालामनो सम जाबाय थांदो सिङाव नों आंखौ बिदिनो सामफ्रामबो थगायबाय थायो आयौ हाबाब सोर सेंग्रा बेलाय मेगनाव ससमा खर'आव थफि मुलायलायनाय देरलालाय नै सोर जाखो नों Yes. आयौ एसे खाथियाव लिंहरदोगोनहाय नै सोर जाखो नों No. 1, 2. Oma hantu. आयौ मा अमा हान्थुसि बेलाय जोंनाव मा हान्थु गैया 1, 2, 3. Burma guntu 3. आयौ मा बोरमा गुन्थुथ्रिसि बेलाय बोरमा गुन्थुथ्रिलाय गोथां बोरमाबा हाखाना मोनबाय बायनोसै 1, 2, 3, 4. Oma go 4. मा अमा गुफुरसि बेलाय जोंनाव अमा गुफुर गैया नै सोर जाखो नोङो नों बिनायखौ आं जाहोनो हाया माहाजोन गैया Rendau. Rendau. ए रिदां लोगोसो नोङो Yes. आयु माखौ एसे बिबावखो होमबा जेबो गैया No. आंलाय माखौ एसे होबाय बायनांगौ Yes, no. Why no? आयु मा थेमथेम फाथिना सिफायनाय बायदि रायलायखो होमबा बे मा मेगन खेबखो होमबा आंखौसो गोसोथोबाय नामा I am dog. आयु दग होननाय मानि मा होननाय जायो आदा Dog money. Gentleman. बेथ' इंराजि भाषासो नङा होमबा आदा Yes, no. No, yes. Yes, no. आयु मा खालि एसेल'बो जासियो खाथियावबो लेंहरो माथो नांगौ नोंलाय Water, water. आयु मा वाटारसि दै, दै. ए दैसो गांदों नोङो र' आं लायनि Salia. Sini haki. Gaureng. Ibar bring bir phaba gola nang biti. Gaureng.
Nah, loंदो आदा Thank you. Mister. Godoi. I'm Cambrang. I'm Cambrang. आयु मासि गुदुंमोन होनबा फाग्लानि आखाया गावब्रें गोसोथोआबा गबावगोन आयै मा एसे मोजां बबेनि सिख्ला बेलाय हे आफा गणेश ठाकुर खाफाल मोजांथ' सानै हिनजाव मोनबाय आंहा सासेबो गैया बोर होदो ठाकुर बरांखो
परि रेस्टुरेन्ट हाबनाय लोगो लोगो नोंखौ मोदायजो परि सिख्ला बायदिसिम नुलांबाय आं खिन्थागोन ना मुवा नोंनि मा अन्नानै खिन्थादो मिथिनो लुगैनाया हामथारला सेफालि नों दुखु दामोन हिन्जाव गैयै न'आव गुबुन सिख्ला नुयोब्ला मानसिफ्रा गुबुन नोजोरजों नायगोन नों आंनि बिबोनांब्लाबो गुबुनफ्राथ' मिथिजोबाना बुजिबायना आं मा बुंनो सानदों औ गुमै नों लजिकखौ नागिरनांला आं नागिरनानै दोननोसै नों मालाबाल' खबर लाफैदो दे गुमै मादै नों थांफिनसै ना औ सना